गोजोन मोनाबिलि बरायबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। फैदो दिनैनि 18 नभेम्बरनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय दरं जिल्लानि दलगाव होननाय दरसे जायगायाव नंखाय आधार कार्ड बानायग्रा गंसे मिरुखौ हमनो हादों। मिथिहोनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदिनो हरनि समाव न'खर न'खर थांनानै 500निफ्राय 1000 रां लानानै आधार कार्ड बानायनायनि मुङाव फालांगि खालामगासिनो दंमोन। दा पुलिसा सानै आधार कार्ड बानायग्राफोरखौ एरेस्ट खालामनानै थानायाव लांनाय जाबाय आरो दा बिसोरनिफ्राय गंनै लेपटपबो मोननाय जादों आरो दा बिसोरखौ पुलिसफोरा लांनानै गोख्रों एक्सन लानाय जासिगोन। लोगोसे बङाइगाव जिल्लानि बयथामारि ओनसोलाव थिर खेलाखौ हेंथा होनो थांनाय सासे लाइमोनखौ मोनाबिलि समाव जमनानै थिगसे बुदों। बुजानाय सुबुंनि मुङानो जाहैबाय बिरेन सरकार। बुग्राफोरखौ गासै 4 होननानै खौराङाव फोसावनाय जादों। बुग्राफोरनि फारसे एफआइआर होदोंमोनब्लाबो बा केस होदोंमोनब्लाबो बुग्राफोरखौ दासिमबो पुलिसा जेबो खालामनो हायाखै। गुबुन फारसेथिं ओडिशानि चिफ मिनिस्टारा मालकानगिरि जिल्लायाव मियाट्सनि गोहोम गोलैनाय स्वाभिमान ओनसोलनि गासै न'खरनो फ्रियावनो मबाइल फन्स बा स्मार्टफन्स होगोन होननानै फोरमायदों बा रादाय खादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय सौदी आरबियानि राजधानी रियाद किं खालिद इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय निउ दिल्लीसिम फैनाय ग एयार G8-6658A फ्लाइटआव सासे पेसेन्जारा हरखाब बेहोश जानायनि जाहोनाव कराची जिन्ना इन्टारनेशनेल एयारपर्टआव इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। लोगोसे गुजरातआव गंनै ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनानै 10 जन सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो 15 जना गोब्राब जखम मोननानै दङ। जिउ खहा जानाय आरो जखम मोननाय सुबुंफोरा ट्राकखौ भारा लानानै गंसे पावागाट हाजोखौ नायनो थांदोंमोन। बे हाजोखौ नायनो थांनाय समावनो ट्राकजों ट्राक सौग्रावलायनानै बे जाथाया जादों। बाखि 15 जनखौ दा खाथिनि जिल्लानि गंसे हस्पिटालाव देहा फाहामथाय होगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय तामिलनाडुनि बिजेपिनि लिडार खुशबु सुन्दरनि गारिखौ हरखाबनो गंसे टेंकार ट्राकआ फैनानै सौफैदों। रिपर्टनि बायदिब्ला लिडारा जेबो जखम जायाखै। बे केसखौ लानानै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। नैबे माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय। बे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनगोन माने गंसे थाव लांग्रा बा दै लांग्रा मोनसे गारिया फैनानै सौना गालांदोंमोन। गोजोन मोनाबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरा बेखिनिल'मोन। दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। सानफ्रामबो जेब्लाबो नोंथांमोननो आङो जोबोर खस्थ' खालामनानै फुंबिलिनि रादाब, सानजौफुनि रादाब आरो बेलासिनि रादाब लाबोबाय थायो। अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय। बर'जों बर' सापर्ट खालाम। नोंथांमोना सापर्ट खालामाबा सोरथो गुबुन हारिया जोंखौ सापर्ट खालामनो। बाय बाय।